फिसाजो मा खबर मिथिना लागोन मोजां नांदों र' आচ্ছা नाराजों बानायनाय हेलिकप्टाराव नोंथाङा गाखोबाय माबायदि नांदों आं माने आसुरित माने गामियाव जे बिदि बनायदों Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर मागनि मा खबर लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायगोन आरो ना माने जों गामियावनो माने जोंनि साहा खोन्दोआव माने टटलाबारा लोगोफोर मोननै दै भागोआ मोननै माने साहा आरो सोनाब थ' लोगोफोर साहायाव आं बेबायदि बनायदों आं सानाखैमोन दे थ' माने हेलिकप्टारनि लोगोफोर मोनसे भेलाघर बनायदों बिथांमोना जोंनि साहा खोन्दोआ जोंनि गामिनि थ' आं दायो बेखौ नायनो थांगासिनो आरो ना माने बहुत मोजां बनायदों दै थ' लोगोफोर बोरै परिबेक जागासिनो ओमफ्राय जोंनि गामिनि लोगोफोर दिनैया मोजाङै देखानसै आरो ना लोगोफोर ना थ' जायखिया लोगोफोर नायनो इन्टारेस्टेड नायबानो जाबाय थ' आंनिफ्राय लोगोफोर आयौ मोसौ लोगोफोर आंनिफ्राय हेपि मागो एडभान्स थ' लोगोफोर सोर भेलाघर जागोन देग्लाय सोर मा जागोन एसे खोन्थाहरदो कमेन्टआव थ' दायो जों थांगासिनो नै फंबायजों आंजों माबायाव जोंनिया साहा टटलापारायाव लेट्स गो बस जाफुंबाय नै दानो जागौ दंखाने माला जिलारलाय थ' लोगोफोर नैबे जोंनि खोन्दोनि आरो ना माने खोला टटलापारानि भेलाघर जोंना इन्द' नर्मेल र' थ' लोगोफोर नै गिबियावनो एसे नायदो जोंनिया खोला टटलापारानि भेलाघरखौ माने जोंनिया जास्ट नर्मेल आरो ना नै र' फाइनाल बोसोर देन बनायसै र' ना नैबे जाबाय जोंनि माबा बाथौ थानसालि थ' दिनै जोंनि गामिखौ मोजां देखायदो दे देखायनाय जाथारा ना थ' जास्ट नर्मेल मा खबर इस थ' लोगोफोर नै नैबेनो जाबाय नै जोंनिया सानजा टटलापारा नै ओरैबायदि बोरै माने देग्लाय बेस्ट आरो ना मा सानना बनाखै बिथांमोना जोंनिया गेदेर गोलाव बिथांमोना थ' थानानै एसे देखायगासिनो र' थ' लोगोफोर नै जोंनि गामिनि परिबेस नायदो हेपि मागो लोगोफोर बयनिसिमबो दे फिन खेबसेबाव निफ्राय गया गायरायदों नामा इर'नि नैबे माने फिला लोगोफोर जों माने उन्दैयाव माने जों फुटबल गेलेनायनि माने निफोरनि मेमरिस आरो फुटबल दे फायदो र' फायदो र' माने बरिया नांबायलै बरिया नांबाय होनदो आसुरित बेनोथ' आं सानाखैमोन आं भिडिअ बनायगोन होननानै प्लिज फिसाजो मा खबर बाजै नैबाय नै बाजै फिसाजो ओमफ्राय फिसौजोफ्रानियाव दोङो आं बा हेलिकप्टारा दे गाबोन नुहरबायलै गाबोन नुहरबाय सोर इन्जिनियारा सोर होसोनजों नै जोंनिया बिथांमोना नै इन्जिनियारा जोंनिया गामिनि सरगियारि ओमफ्राय बिमल बर' बिसोरो नोंहालाय नोंहा गैया सापर्टारा ओरैनो सापर्टार लोगोफोर नै एसे गाखोनाय र' जायामोन गामिनि हेलिकप्टार ना गैलालै गैला आंखो लासिगोन लोगोफोर नै माबायाव केमेरायाव आदसा मोजां नांदों र' आं बिथांनिफ्राय मिथिना लागोन जे नैबे जि नारानि हेलिकप्टार बानायना दोननाय नैबेयाव गाखोनानै माबायदि मोनदों जों बिथांनिफ्राय मिथिना लागोन मोजां नांदों र' आচ্ছা नाराजों बानायनाय हेलिकप्टाराव नोंथाङा गाखोबाय माबायदि नांदों आं माने आसुरित माने गामियाव जे बिदि बनायदों आं सानाखैमोन आरो ना थ' माने जोबोर मोजां नांदों जे गामियाव बिदि माने माने मा बुङो दा जोबोर मोजां नांदों आरो ना दिनैसो फालिदों ना गोदोनिफ्राय बेफोरबायदि हाबाफारिखौ नोंथांनि गामियाव लाबाय थायोमोन थ' आं नुनाय हिसाबैथ' देग्लाय हाइस्ट गिदिर जादों बिदि जेनेबा नुनो मोनाखैमोन आरो बिदि हेलिकप्टार बनायनाय आरो एसां गिदिर जे मोनसे माबा बनायदों थ' माने दिनैसो माने देग्लाय फार्स्ट टाइम आरो जोंनि बर' सुबुंफोरा गुबुन हारिनि फुजा फाथालाव थाङो नाथाय मागो दमासिफोरखौ गाजा गोमजायै जों बरायनाय नुनो मोनाखै नाथाय नोंथांनि गामियाव बरायबाय मा बुंगोन थ' माथो बुंबावनो जोबोर गोजोनदों थ' लोब फैनो हागोन बे जेनेबा नायनाय हिसाबै थ' रायजो राजाखौ मा खावलायगोन मागो फोरबोखौ बरायनो थाखाय थ' माथो खावलायनो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो मागो दमासिनि माने गोजोन हामलायनाय बावहरबाय थ'
माने मोनसेल' खावलायनाय जे माने जानाय लोंनायाव जे बारा खालामनाङा जेबो जाहाथे रावनिबो जेनेबा जेबो खैफोद जाया थ' बेखौ एसे खावलायनाय जाबाय आरो थेंक इउ जे बिथाङाबो नैबे समाव जे नाराजों बानायनाय हेलिकप्टार बे हेलिकप्टाराव बिथाङा गाखोबाय आरो गाखोनानै मोजां मोनदों होनना फोरमायदों आरो लोगोसे बे थारैनो थ' जोब्बाय रिपर्टारा आंखौ एसे सोंफैबाय आरो ना थ' जियानो जायानो जोबोर मोजां नांदों थ' नोंथांमोना फैनो हागोन जोंनि गामिनि खाथिनिफोरा आरो ना थ' गोजानायालाय बोरै फैनो नङा होमबा माने खाथिनिया जोंनि बे फेरगाव दिमाकुसि बे खैराबारि ओनसोलनिया माने फैनो हागोन होननानै ओमफ्राय टंक्लापारा गामियाव ओरैबायदि माने लोगोफोरनि गाजा गोमजा जागासिनो दे थ' हेलिकप्टार दङ मा दङ बिदि जिरायनाय जायगा दङ नैबे जाबाय फुजि सावनाय ओमफ्राय दायो आलासि फैगोन माने लोगोफोर माने गासैबो नै औवाजों गोजा दाबो गासैबो औवानि आरो नै औवानि आन्था हेल' दे नैबे जोंनि मेदामलै गोदोनि उन्दैनि मा होनो नै मागोनिया होबाय नै निजासो मागो नांदोंलै निजासो मागो नांदों जोंनिथिं सिरि सिरि जोंनिया गाबोनसो जागोननो मा इथलाय मा नियम मारलाय नियम लारु जागाव बरिया तलगन दायो आलासि सफैदों मानगोनां जस्रांसार Come on outside. Bima dia alas ni kasi. Wahai apa boleh batu.